Hi everyone to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो मोजाङै सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं दिनै सासे आदाखौ लोगो हमनो फैदों। बालाजियाव दङनो आदाया, मोनानानै दासो खोन्थाहरनायखाय आं दासो फैबाय आरोना ओंखारनानै। दा अबे खनायाव दङ आदाखौ फन हरनि र'। बे आब' सन्जिला नार्जारिनि इउटुब चेनेलाव आं दा प्रान्जल नार्जारिया बुंगासिनो दङ। दा बिथांखौ आं लोगो मोन्दोंमोन, बिथांखौबा आब'खौ जायखिजाया मोनसे होनजासिगोन आरोना, आब'खौनो होनसिगोन आङो। बिथाङा जोंनि लोगोनि बिब', आंबो बेखौ बिब'आनो जासिगोन। दा जोङो बालाजि मन्दिराव लोगो मोन्दों आरोना। दा बिथांनि चेनेलखौ आगौमानि साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे बिथाङा बोलो मोनो। बिथाङा दा गुवाहाटियाव जोंखौ लोगो मोन्दों आरो लोगोसे जों दङ नैबे लwgwmwndwg आदा आरो लोगोसे आदा अफ्रिबो दंबावोसो। आदा अफ्रियाबो एसे बुंनानै गोदानसो चेनेला बिना एसे जौगाथों जाहाथे। मा नाममोन? सन्जिला नार्जारि चेनेलखौ आंनि चेनेलाव जायफ्रा फल' खालामदों, सन्जिला नार्जारिखौबो फल' खालामनानै हो। लोगोसे बिथांनि चेनेला जाहाथे एसेब्लाबो गोजौआव थांनायनि थाखाय मोजाङै भिडिअ बानायना थाथों। मोजाङै भिडिअ लाबोबाय थाथों। ओरैनो मा भिडिअ लाबोयो आब'? आं ओरैनो बेरायनाय मानायफोरसो लाबोयो। दाबो लाबोदों लायाखै? दा लायाखै जेबो। लाबोबाय थागोन बियो नेक्स्ट टाइमाव। लाजियो मानसिया, लाजिबाय जायाना? आंबो ब्लगखौ एक्सुवेलि आंबो रोंखाया। बे आदायासो फोरोंहरबाय थायो, बे आदा फोरोंबासो रोङो एसे। दे हामबायसै, बाय बाय। औ दे होमबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे। साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे लोगोफोर, बे आब'नि चेनेलखौ। आरो नैबे आदायाबो बुंसिगोन एसे, नैबे सन्जिला नार्जारिनि चेनेलखौ एसे मानसि बुंदो। नैबे नानिनि चेनेलखौबो बयबो एसे हेफाजाब होबानो जाबाय। बेबो बहुत खस्थ' खालायनानै माखासे जानाय लोंनाय, माखासे माने गेदेर मानसिफोरखौ माखासे सन्मानफोरखौ माबोरै खालामनांगौ बेखौ नाजालांगासिनो दं। जाहाथे बिनि चेनेलखौ बयबो एसे हेफाजाब होयो होननानै आसा खालामो। आंनि चेनेलनि नायगिरिफ्राबो जाहाथे बे सन्जिला नार्जारि बे चेनेलखौ एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय। साहा लोंनो नागिरदों नै। लwgwmwndwg सन्जिला चेनेलाव फैफिननाय जाबाय। बिनि चेनेलखौ जायफ्रा नायदों, आदा अफ्रि आरो आगै प्रान्जल, नोंसोरखौ लोगो मोननानै बुहुद गोजोननाय थाबाय। आं रोजा रोजा साबायखर होबाय आं नोंसिनि सायाव। दिनै नोंसोरखौ लाइभआव लाबोनो मोननानै आं बुहुद खुसि जादों, बुहुद गोजोननाय मोन्दों। आरो उनावथ' आं लोगो मोनगोन ना मोनला बेखौ मिन्थिला। दाख्लैनिफ्रायनो आदा अफ्रिखौ लोगो हमनो जाबाय थाखादोंमोन। आदाया सम गैयिनि थाखाय लोगो हमनो हायासै, आदायाबो सम होनानै आंखौ लोगो हमनो हायासै। दिनै सम होनानै लोगो हमनायनि थाखाय बुहुद गोजोननाय थाबाय आदा नोंनिसिम। आरो लोगोसे आगै प्रान्जल, नोंखौ लोगो मोननानैबो बुहुद खुसि आंहा। गोजोननाय थाबाय नोंसिनि सायाव। अननानै भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आंनि गोसोआबो गोजोनो। अरे एक्सप'आवनो थाबायबोबाय। एक्सप'आव बेरायलांसै एसे। एक्सप'आव हाबलांसै फै। बेसेबां लागोन मा? टिकेट दाननानै थांसै। टिकेट लानांगौ र', टिकेट लानानै हाबनोसै। टिकेट लानो थांबाय नै सासे। टिकेट लाबाय, हाबनोसै। मा समायना खालामदों आयु, मासि मोजां साजायदों।